सोर मोनखो खोन्थाहरसै आंनो सोर मोनखो आंहा हले मैया मोनायाव मोनदों आरोना नायदो यार दानिया आं अनिल नार्जारिनि भाइरालनिफ्रायनो दासिमालासे मोनसेबो रस्ट भिडिअखौनो बानायाखैमोन बाट दिनै लानानै फैबाय आं मोनसे बहुत ही खतरनाक बहुत ही डेन्जार जावगोन आरोना बिसोरखौ नोंसोर भिडिअखौल' जोबनायालासे नायबानो जाबाय यही नहीं अभी और सुनिए आरो बिसोर गावसोरनो जावजाखानायनि खामानि मावना लाखादोंना बेनिखायनो जावगोन टेनसन लानो गोनां गैया अखा हानाय बोथोराव मालायनि न' बेरायजाया आंहा थांबाय बेरायनो थांबाय दाना माबा माबिसो नुलाबायहैबाय उन्दुफुनायावनो आरो आब'आ मिथिखाया नामा अखा बोथोरावदि मानसिफोरा बेसे गय जानानै मोजां मोनो अखा बोथोर होननानै मिथिखानानैबो नोङो आरो देवानि बायदि आरो बेरायहैबाथ' मालाय जाखोन्दा गय बिगुरखौ नुहैखागोन देनां नोंबो मिथिगोन दे अखा हानायाव गय जानाया माबायसा मोजां जायो नोंबो हाबा जानानै खेबसे नायग्रोबानो जाबाय आरो हाबा जाखांनानैबो देवान बायदि बिदि मालायनि अखा हानाय बोथोराव थांनाङा दे नोंनि हौवाया माने गय जानो मोनाबा बिसिना गंसेयावनो ज' जाबलायनानै गय जानो मोनाबाथ' नोङो दामजाखागोन ना बेनिखायनो बे हुदाखौ दानिफ्रायनो गारखाबानो जाबाय आब'आ फर एग्जाम्पल आङो आब'नो खेबसे मोजाङैनो खिन्थाना होनि अखा हानायाव हौवायानो जा हिनजावानो जा ओरैबायसा गय जानो लुगैयो बेनिखायनो नों नै आब'खौनो नायना लाबानो जाबाय फै आंजोंहाय सोरबा नांनो गोसो दङला अखा हानायाव ओरैबायदि मोजां उन्दुगोन ना ओरै गोबानानो अखा हादों फै उन्दुनायसै नै थ' देलायबायमोन आङो गानबायमोन बाजाराव थांनो होननानै ओमफ्राय दा अखा हानायखाय आं थांला आरो उन्दुनायसै आं ओरैनो फै सनाफोर फै उन्दुनि फै रावबो गैया बोरायाबो गैया खिन्थु रावबो गैया होननानै आं हौवाफोरखौ लेंहराखै दे आंनि हिनजाव लोगोफोरखौ लेंहरा उन्दुनो जों हारानि सेंग्राफोराथ' नोंनि बे भिडिअखौ ससेल' नायनानै डाइरेक्ट नोंनि न'नि लकेसनखौ मोननायबा डाइरेक्ट खारलांखागोमोनसो होमबानिया नों मा खालामगोमोन सोर खासेखौ लाखिग'नो हागोमोन बेबो सासे नङा सानै नङा बहुत जोनानै थांगौमोन ना होमब्लानिया नोङो सोर खासेनो मा होगौनो हानोमोन सोर मोनखो खोन्थाहरसै आंनो सोर मोनखो आंहा हले मैया मोनायाव मोनदों आरोना बिदिनो 6टा 7टासो समावहाय मोनदों आरोना बिराद हमदों आङो नोंसोर मोनदोंना मोनाखै अखा हानायजों जि मोजां माबादों मोनदों आरोना मैया जा हमदों आङो सोरनाव मोनखो ओरैबाय रागाफोरासो दिउ जोंखांलायलांबाय नोंसोर मानो बिदि खालामहैबाय थायो फार्स्टआवनो जि बुंसिगोन जेन रियेलखौनो नोंथारगोन होननानै ओमफ्राय बिनि उनाव नोंसोरो फेक बानायोना बेबो माबा मोनसे भिडिअ नामालै नै बेखौ होनदां दानिया गोबां बर' सिख्लाफोरानो बेफोरनिल' भिडिअ बानायग्रा जाबाय हमनानै ला नैबे थालिर थाइसे लादो आं दिनै हराव ओरैबायसा जादो होननानै उनाव लासै मा खिन्थिगोन थालिर फिथाइखौ थाइसे खिन्थिनायसिगोन अब्ला जों मानो रागा जानो जोङा जानो माने इयो जावथावना बुस्थु नङा नामा बे जावथाव जाया नामा बिराद रागा जोंदों लादिया बे जिनिसखौसो होनदां माखौ सानलायखो नोंसोरलाय बिल्कुल चुप हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की सोरनाव मोनदों खोन्थाहरसाय दैबानाजोंहाय आब' नोङो बेखौ खिन्थादो नोंनि बेरायाव बासथाबना दोनफैयोमोन ना बबेबा हाग्रा बारियाव बासथाबना दोनफैयोमोन बेखौ खिन्थादो बे बुस्थुआ माने हरबाबो हमनो थाखाय ओरैबायदि चान्स मोनदों नोङो ओरैबायदि चान्स मोनदों नोङो बाप आंथ' हराव बेबायदि बुस्थुफोरखौ हमनोबो ओंखारलांखाया आङो थ' गाइस बिदिबा नोंसोर दिनैनि भिडिअआथ' बेखिनियानोमोन आइ हप कि नोंसोर भिडिअखौ मोजां मोनाखैबो जानो हागौ मोजां मोनोबो जानो हागौ मोजां मोनाखैबाबो मोजां मोनदोंबाबो चेनेलखौ प्लिज यार साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ माने तामान हिट जाबोसिगोन आरोना हिट माने ओरैबायसा बुंगोन जेसेखि केरिमिनाटी 2 ऐसा ही आने वाला है यार जोंनियावबो बिदिनो जानो गोनां जाना दङ दा नेक्स्ट भिडिअ में बेखिनिया लासे गुड बाय